खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव आसामाव सासे कमेडियान आर्टिस्ट महरै सिनायजानाय आरो मोनथिजानाय शुकुर आलीखौ जानो हागौ बयबो मिथियो। दा बिथाङाबो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै साखाफारा जानायजों लोगोसे नमिनेशन बिलाइ गथायदों। शुकुर आलीया थांनाय सानखालि मैया बिथाङा फकिराग्राम बियाबाव उदां बिजाथि गेलेनो थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव नमिनेशन बिलाइखौ गथायदों आरो गथायखांनायनि उनाव फकिराग्राम बियाबाव आं 100% देरहागोना रोखा होननानैबो बाथ्रा बुंदों शुकुर आलीया आरो फैबाय थानाय समाव बिटिसिनि मोजां खामानि मावगोन होननाबो बाथ्रा बुंदों शुकुर आलीया। बिटिसिनि रायजो राजाफ्रा 22 सेप्तेम्बर खालारखौ नेगासिनो, नाथाय मानो? रायजो राजा नोंथांमोन बयबो मिथिखायो बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय बारा सान गैलिया, जेराव 22 सेप्तेम्बर खालाराव जानो थांगासिनो दं। बे समाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारिया माखासे गोबां बाथ्रा बुंथिदों। बिथां काम्फा बरगयारिया फोरमायथिदों दि बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ बिटिसिनि राजखान्थिनिफ्राय आउट खालामनो एबा बाहेर खालामनो थाखाय 22 सेप्तेम्बर खालारखौ नेगासिनो दं। बेफोर बाथ्राखौ बुंदों 10 नं देबोरगाव आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि बिजाथि सायख'जानाय काम्फा बरगयारिया बेफोर बाथ्राखौ हाग्रामा महिलारिनि बेरेखायै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बिथां काम्फा बरगयारिया आरोबाव बुंथिबावदों दि 10 नं देबोरगाव बियाब आरो 14 नं चिरांदुवार बियाबाव आं हाग्रामा महिलारिनि बेरेखा नमिनेशन बिलाइ होबाय आरो बे खेबाव बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ बिटिसि राजखान्थिनिफ्राय आउट खालामनो थाखाय 22 सेप्तेम्बर खालारखौ नेगासिनो दं आरो मोन्नैबो बियाबाव हाग्रामाया जेनगोना रोखा होननानैबो बुंथिबावो काम्फा बरगयारिया। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे सावगारि, जेराव बर' सावथुन मुलुगनि सासे बयजोंबो सिनायजानाय एबा मोनथिजानाय जाय आसाम पुलिसावबो जब मावो। बे समाव बिथांजोखौ लानानै समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों गोबां भाइरेल खालामना होनायखौ नुनो मोननाय जादों। जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोनदों, जेराव 14 नं चिरांदुवाराव उदां बिजाथि महरै केन्डिडेट फोसावजानाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ रिंखि ब्रह्मनि गारिजों दावबायदों एबा दावबायनायखौ लानानै समाजारि बिजोङाव सावरायनायखौ नुनो मोनदों। थारैनो एक्ट्रेस रिंखि ब्रह्मआ डक्टर सांग्रां ब्रह्मजों सोमोन्दो दं नामा? बे मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव सोंलु सोमजिदों। थांनाय 30 आगस्ट खालाराव GUIST कनफारेन्स हलाव प्रफेसर भुपेन नार्जारिनि आजिरा समनि बराय फोरबोखौ बिथांनि बिजिरसंगिरिफ्रा गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारिखौ बिथांनिनो गिबिसिन बिजिरसंगिरि एलकेडि कलेजनि बिबुंगोरा डक्टर तुलन मोसाहारि बिथाङा मासि आजावनानै सामलायलाङो आरो बे हाबाफारियाव प्रफेसर भुपेन नार्जारिनि मुङाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि अलंबार प्रफेसर डक्टर भुपेन नार्जारि मुंनि बिजाबखौ पद्मश्री अनिल बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि एबा रेजिस्ट्रार प्रफेसर उत्पल शर्मा, प्रफेसर अनजालि दैमारि, डक्टर सानफावरि ब्रह्म, डक्टर दिगन्त नार्जारि, बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि डक्टर प्रणब जयति नार्जारि आरो गोबां गुबुन गुबुन कलेजनि बिबुंगोरा बिथांमोनजों लोगोसे बर' बिफाननि गोदान बिजिरसंगिरि आरो लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मंगलबाराव बिजाथिफोरनि मुं थिसननाय एबा नमिनेशन बिलाइ गथायनाया जोबथामोन। जोबथा सानाव उदालगुरि जिल्लानि मोन 10 गथुमारि बियाबफोराव गासै सा 51 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ गथायदोंमोन। समबाराव जिल्लायाव गासै सा 19 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ गथायदोंमोन आरो गासै जिल्ला खारिथि आरो सुबुं फोनांजाब बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्लानि मोन 10 बियाबफोराव गासै सा 70 बिजाथिफोरा मुं थिसनदों। बेराफारसेथिं भारतीय जनता पार्टीनि सा 7 बिजाथिफोरा उदालगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय मोनसे गेदेर हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों नमिनेशन बिलाइखौ गथायदोंमोन। बेनि सिगां बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि दिलीप सयखियाया उदालगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय मोनसे मेलाव बिबुंथि होदोंमोन दि नुजाथिनाय रोजा रोजा सुबुंफोरखौ बिबुंथि होनानै सयखियाया मख'दोंमोन दि दिनै तामुलपुर आरो उदालगुरियाव नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव 30 निफ्राय लानानै 40 रोजा सुबुंफ्रा बाहागो लादों। बिजेपिया उदालगुरि जिल्लानि मोन 7 बियाबफोराव बिजाथि फसंदों। बेफोरनि गेजेराव 3 बिजाथिफ्रा सिगाङाव देरहाखागोन आरो गुबुन फारसेथिं मोन 4 बियाबाव जों देरहाबावगोन, जेराव माखासे बिजाथिफोर एबा गोदान बिजाथि फसंनाय जादों होनना फोरमायदों। बे समाव जानो गोनां 2025 नि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों माखासे गोख्रों बाथ्रा।
बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ बिसायख'थि एबा 22 सेप्तेम्बर खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा जुजिलायनाय जागोनब्लाबो इउपिपिएल राजखान्थि दोलोजों जुजिलायनो हानाय नङा। जेराव मानोना बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि अनगायै इउपिपिएल पार्टिया हारसिङैनो गोख्रों आरो रायजो राजाफोरजों हारसिङै बांसिनै मदद होजानाय। बेनिखायनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा इउपिपिएल दोलोजों जुजिब्लाबो बिथांमोना हानाय नङा। आरो बिथाङा बुंथिबावनाय बादिब्ला बे समाव गुबुन गुबुन साब डिभिजनाव गोबां बुरजा मासि लानानै इउपिपिएलआ देरहासार जागोन आरो सिंगल मेजरिटि लानानै सोरखार दागोन होनना बाथ्रा फोरमायदों। बिथाङा बुंथिबावदों बिटिसिनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया सोरखार दानो हाया। बिजेपि, बिपिएफ, कंग्रेस बायदि राजखान्थि हान्जाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि उनावसो दं आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोबां भट एबा मासि लानानै सोरखार दानो हागोन होननानै बुङो इउजि ब्रह्मआ। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय जेराव हा गिसिखानाय जाथाय जानायनि उनाव गोबां रोजा सुबुंफ्रा जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया खोला सुदानाव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला खोला सुदाननि दारफुर ओनसोलनि मोनसे हाजोआरि गामियाव हा गिसिखानायनि जाहोनाव आबुङै सिलिंखार जादों। बिग्रायारि हान्जा सुदान लिबारेशन मुभमेन्टआ दाबि खालामनाय बायदिब्ला बे जाथायाव सा 1,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमादों। बिथांमोना गोख्रोङै बुंनाय बायदिब्ला गामिनि सासेल' सुबुङा थांनानै दं। आफ्रिकायाव नखर दावहाजों सिलिंखार जानाय बिग्रायारि हान्जाया बुंथिनाय बायदिब्ला 31 आगस्त खालि मारा हाजोमा ओनसोलाव रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव तारासिन गामियाव हा गिसिखानाय जाथाय जादोंमोन आरो बे हा गिसिखानाय जाथायावनो हाजोनिफ्राय अन्थाइ आरो हाया गोग्लैसिनबोदोंमोन जाय गामिखौ आबुङै खोबथेफैदोंमोन। गामिनि सासेल' सुबुङा खारखोमानानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादोंमोन आरो आद्रा थानाय गासिबो सुबुंफोरानो जिउ खहा जादोंमोन आरो फबसिन जादोंमोन। बे थासारियावनो सुदान लिबारेशन मुभमेन्टनि दैदेनगिरिफ्रा जुथाइ हादोर आमेरिका आरो गुबुन गेजेर हायुङारि आफादफोरखौ हा गिसिखानायाव फबसिनजानाय गामियारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय दाबि खालामहरदों आरो बेनि थाखाय बिथांमोना मदद मोननो हास्थायदों। चाइनायाव नरेन्द्र मोदी आरो पुतिननि गेजेराव खाथि सोमोन्दोखौ नुनानै डनाल्ड ट्राम्पआ दुखु मोनदों। हर गेजेराव ट्राम्पआ गावनि हेफाजाबगिरिफोरजों बे आयदानि सायाव सावरायगासिनो दं। जेराव बे बाथ्राखौ बिथा खालामनानै ट्राम्प खुंथायनि सासे फालांगियारि बोसोनगिरि पिटार नबरोआ बुंदोंमोन दि भारतआ रासियाजों नङा आमेरिकाजोंसो गोरोबलायनांगौ। बे खौरां बिलाइनि सासे खौरांगिरिजों रायज्लायनायाव पिटारआ बुंदोंमोन दि भारतआ थोंजों थाफानांगोन आमेरिकाजों नाथाय रासियाजों नङा। भारतनि गाहाय मन्थ्रिया रासियानि हादोरगिरि पुतिन आरो चीननि हादोरगिरि शी जिनपिंजों जाय खामानिखौ मावगासिनो दङ बेयो आबुङै आरजाथाव नङा आरो मख'नो गोनांबावदि चीनआव खुंजानाय एसिय जथुम्मायाव चीन, भारत आरो रासियानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव खाथि सोमोन्दो एबा गोथौयै मुलुगनां नोजोर बोनो हादों। बे मोनथाम हादोरफोरनि खाथि सोमोन्दोआ आमेरिकाखौ दुखु होदों। ट्राम्पआ रागा जोंदों आरो ट्राम्पनि बे रागाया आमेरिकानि फालांगियारि बोसोनगिरिफोरनि बिबुंथियाव मोनसे साबजाथाव महरै सावरायजादों। फालांगियारि बोसोनगिरिफोरनि बिबुंथियाव बुंथिनाय बायदिब्ला भारतनि सायाव 50% उफ्रा खाजोना जाबसिननायनि सोमोन्दै पिटारआ बुंदों। नसुंसे रायजो मिज'रामाव पुलिसआ होबथाजानाय फेग्रा मुवानि बेरेखा गावसोरनि अपारेशनखौ खालामगासिनो थादों। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसोरो सप्तासेनि गेजेरावनो 30 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों आरो बे समाव फिन आरोबाव रैखाथि हान्जाया 24.234 किल'ग्राम पेटामफेटामाइन आरो याबा टेब्लेटजों लोगोसे 3,989 किल'ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि बेसेना 301 कौटि 71 लाख रां जागोन होननानै मिथिहोदों। मिज'राम पुलिसनि बायदिब्ला आइजल, जेमबाग, चेलिं लामायाव मोनसे अपारेशन खालामनाय समाव बिसोरो गंसे गारिनिफ्राय गोबांसिन जेराव 20.304 किल'ग्राम पेटामफेटामाइन आरो याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन आरो बे जब्द खालामजानाय टेब्लेटफोरनि बेसेना गासै 300 कौटिसो रां जागोन होननानै फोरमायदोंमोन। लोगोसे माखासे फालांगिरिफोरखौबो हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों मिज'राम पुलिसआ। सोर जागोन बे खेबाव बड'लेण्डनि चिफ? सोर दैदेनगोन बे बाराव बिटिसिखौ? नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बांसिनै मेजरिटि लानानै बबे मोनसे दोलो एबा पार्टिया देरहासार जानानै बिटिसिखौ दैदेनगोन? रायजो राजाफ्रा सोरखौ सायख'गोन बड'लेण्ड हालामनि चिफ? मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया खुंजानो थाखाय बारा गोबाव गैलिया। फैगौ 22 सेप्तेम्बर खालारावनो खुंजानो थांगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि।
BTCनि ओनसोलारि राजखान्थि दोलोफोर जेरै UPPL, BPF आरो APB राजखान्थि दोलोनि अनगायैबो BJP, कंग्रेस आरो गोबां राजखान्थि दोलोजों लोगोसे गोबां इन्डिपेन्डेन्टनि एबा उदां बिजाथिफोरा BTC बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै साखाफारा जादों। मैयानिफ्राय एबा थांनाय सानखालिनिफ्राय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइ गथायनाया जोबनानै थाङो आरो दोलै नोगोरै रायजो राजाफोरनि मदद आरो बाहागो लानायजों जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आव गथायहैदों, जेराव BTCनि रिजनेल पार्टीजों लोगोसे गुबुन नेशनेल पार्टीफोराबो गाव गावनि पार्टीनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदों। बेनि गेजेरावनो बबेबा मोनसे पार्टीया बबेबा मोनसे पार्टीखौ सोंखारिदों, बखिलायदों आरो बबेबा पार्टीया गावसोरनि पार्टीखौ देरहानाया रोखा होननानैबो बुंनानै लादों। बिसायख'थि गेलेनो ओंखारबोनाय बिजाथिफोरा गाव देरहासार जायोब्ला देरहानायनि उनाव रायजो राजाफोरनि सिगाङाव जौगाथायनि बायदि बायदि हाबा मावगोननिबो खोथा होनायखौ नुनो मोनदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिसायख'थियाव जेननाय आरो देरहानाया थाखायो। BTC बिसायख'थियाव बबेबा मोनसे दोलोआ देरहासार जानानै सोरखारखौ दाखागोन आरो BTCखौ खुंगोन। नाथाय बे खेबनि बिसायख'थियाव BTCनि जायखिजाया बर'नि ओनसोलारि पार्टी एबा रिजनेल पार्टीयानो BTCखौ खुंजानायखौ लुबैगोना लुबैया? नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। जेरै बुंनाय एरै खामानि UPPL दोलोनिफ्राय 14 नं सेरांदुवाराव UPPLनि बिजाथि महरै खाम्फा बरगयारिखौ बिजाथि थिसननायनि उनाव UPPLनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मआ रिजाइनेसन होनानै UPPL पार्टीनिफ्राय ओंखारबोनानै उदां बिजाथि महरै गेलेगोन होनना रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादिनो मैया सिरांदुवाराव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों डक्टर सांग्रां ब्रह्मआ उदाङै बिजाथि गेलेनो थाखाय बिजाथिलाइखौ एबा नमिनेशन बिलाइखौ बिथाङा जिल्ला मावख'आव गथायो। नाथाय बिथां सांग्रां ब्रह्मआ मानो UPPL दोलो नागारनानै उदां बिजाथि महरै 14 नं सेरांदुवाराव बिसायख'थि गेलेनो ओंखारबोखो? नोंथांमोना डक्टर सांग्रां ब्रह्मनि खुगानिफ्रायनो खोनानो मोन्दों जानांगौ। थांनाय बावैसो सान सिगां बिथाङा बुंदोंमोन दि दिनैनिफ्राय 16 आरो 17 बोसोर सिगां खाम्फा बरगयारिया सिरांदुवार ओनसोलाव दैदेनगिरि जानाय समाव गादबबोदों, मानसि बुथारनाय जाथाय जाबोदों। बिथांनि समाव नासयजानाय, सोबख'जानाय जाथायफोरखौ रायजो राजाफ्रा दिनैनि समाव दासिमबो गोसोआव दं आरो बिथाङा BPF दोलोआव थानाय समाव खेबनै बिसायख'थियाव जेननो गोनां जादोंमोन होननानै बुंदोंमोन आरो बेनि उनाव UPPL पार्टीयाव बिथाङा हाबफैयो फेब्रुवारि दानाव। दिनैनि दिनाव बिथांनो टिकेट होनाया गनायजाथाव नङा होननानै बाथ्रा बुंनानै लोगोसे सिरांदुवाराव 100% देरहासार जानाया बिथाङा रोखा नङा होननानैबो बाथ्रा बुंदोंमोन सांग्रां ब्रह्मआ। आरो 14 नं सिरांदुवारा UPPL, BPF आरो उदां बिजाथिनि गेजेराव सोर देरहासार जागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।